आंनि गोसोनि गोदै राव नंगौ बर'नि गोजाम रमान्टिक मेथाइ जाय मेथाइया जोंखौ दान्दिसे समब्लाबो माने खोनासंब्लाथाय गोजोनग्लायहोयो सुग्लायहोयो आरो दिनै बे बर'नि गिबिसिन माने बड' एलबाम आंनि गोसोनि गोदै राव बे मिउजिक भिडिअआ दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान होफैबाय आरो 25 बोसोर जानायलाय आंनि गोसोनि गोदै राव टीमा माने रुफाथि मायथाइ फालिदों आरो बे रुफाथि मायथाइ फालिनायाव बे आंनि गोसोनि गोदै रावाव जाय बिथांमोना फाव खालामदोंमोन फारियै राजु कुमार बसुमतारी आरो एक्ट्रिस इलि बसुमतारी बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो लोगोसे बर'नि गोबां गागि फावखुंगुर फावखुंग्रिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाहैदों बेजों लोगोसे बर'निनो देंखोनि रानि सुलेखा बसुमतारियाबो बे माने रुफाथि मायथाइ फालिनायाव बाहागो लाहैयो आं नोंथांमोननो बर'नि बे गागि फावखुंगुर राजु कुमार बसुमतारिया आरो इलि बसुमतारिया मा फोरमायखो मिडियानि सिगाङाव नोंथांमोना आं एसे अनैथिंगारि देखायना लानो सानदों नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांमोना बे माने मिउजिक भिडिअ फाव खालामनानै बोरै मोनखो मा फोरमायखो मिडियानि सिगाङाव नोंथांमोना एसे देखायनो आंनि गोसोनि गोदै राव 25 बोसोर माला जाखो आङो मैयासो खबर मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों 25 मायथाइ सिलभार जुबलि फालिनो होननानै मा फोरमायगोन आबौ दिनै जों सिलभार जुबलि 25 इयार्स जालांनाय आंनि गोसोनि गोदै राव जोङो बयबो ज' जालायनानै खुंफुंनो आखायाव लादों बे मोनसे सिगां फंबायजों आंजों रायलायबाय थादों जे जोंहा 25 बोसोर जाबाय माबा मोनसे ज' मोखां नायलायजायो नामा बयबो एक्ट्रिस जाबाय एक्टर जाबाय हाबा जालायबाय गोजान गोजानाव थालायबाय गथ' गथाय जालायबाय आरो बे रुफाथि मायथाइ फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाहैयो बिटिसिनि इएम महेश्वर बसुमतारी बिथाङा दा बेयाव गोबां बर'नि गागि फावखुंगुर फावखुंग्रिजों लोगोसे गायक नङा होमबा मेथाइ खनगिरि बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाहैयो दा बे माने मेथाइखौ आंनि गोसोनि गोदै राव बे मेथाइखौ सोर सोरा मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जनाय हरबानो जाबाय आंथ' माने जेब्ला बे मिउजिक भिडिअ बायदोंमोन बिराद उन्दैमोन बै समाव थेवबो गोसोआव दङ आङो माने मालायनि न'खराव दिन्थियोमोन सिडि देखायोमोन नालाय बै समाव माने न'खर टिभि गैयामोन बिदि इउटुब गैया नङा होमबा सिडिसोमोन बै समाव थ' जोङो थांना नायोमोन आरो गुबुननि न'खरफोराव बेबायदि गोसो दङ आरो नोंथांमोना मा गोसो दङ बे एलबाम फैनाय समाव नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों जनायहरबानो जाबाय जोंनाथ'